हेलौ लोगोफोर नैबे आंनि गोदान भिडिअआ गासिखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दा दंफैयो जाहैबाय माने आस्रुबारियावहाय दंफैयो आरोना आं लोगोफोर। माने गय बायदिसिनाफ्रा माबायदि जायो, ओमफ्राय थालिर बागान, ओमफ्राय नालेंखर बागान, थाइजौ बागान नैबेखौ देखायगोन आं नोंसोरनो लोगोफोर। नायला माथा जोबजासिम आंनि भिडिअखौ। नै बै नेट खोंनायाव थांगोन आरो दा। बै नेट दंना ओरैबो बागान दुब्लिबारिनो ओरैबायदि बैहाय माबा भुटाननि माबा गायदोंनो मा होनो नालेंखर ओमफ्राय थाइजौ। नैबेहाय दा थांगोन आरो आं माबायदि गायदों माबायदि थांखो बेफोरखौ नायगोन आरोना। ओरैबायदि बरियाखा नै दुब्लिबारिया। गांसोफ्रा ओरैबायदि मोजां मोजां नै गांसोआथ' ओइ लाजाखाया नै गांसोआ मोसौ खानो ओरैबायदि मोजां ना गांसोफ्रा। बैजों हनै माबा दङ थालिर बागान दङ, बैजों थालिर बागान दं। ओमफ्राय बेजोंहाय माबा माइ गायग्रा आरोना। बेयावबा मा दं दा फुख्रि दं दा इयाव फुख्रि। नोंसोरनो देखायगोन आरो दसेनि उनाव। नै थाइजौआ बेनो आरोना लोगोफोर। नै थाइजौ खय बिगा दंलै ओरैबो नै ओरैबायदि गुवार बै बैजोंबो दं, बैजोंबो दं नै बे थाइजौ गोजा नै बेजों सेस दै पाइप होजोबो हनै दैजोंहाय बोखो माबानानै होजोबो आरो। गैला नै माखासेया रानबायानो नै बेथ' रानबाय नै गैला। थाङोना थाङा जाखो मिथिला आरो बेजों। नै बेजोंथ' गायदों आरो हाया बरियाखा नै बे एसे मोजां जागोन। लोगोफोर नै बारियाव फैदों, बारि ओरैबायदि माने बेजोंहाय मोजां आरो थाइजौ बागान खालामसिगोन नै बेजों। नायदो नै ओरैहाय ओरैबायदि गुवार बैसिम नै बिदि बानलु नै फुराना जाबायलै गायनानै। नै बिदि दै बोहैनो होग्रा माबा बोहैनानै दै सारना होग्रा दै सारदोंदां नै बैजोंहाय दै। नैबेजों एसे फुरानासै आरो नैबेजों गोदान बायदों नै बेजों। बेजों फुख्रि दंनो आरो बेजों फुख्रि। नैबेजोंहाय माबा आरोना मा होनोमोनलाय थाइजौ। नै बैहाय नालेंखर बिफां गायदों आरो बैहा मानसि दं नै गायगासिनो। फुख्रियाबो ना दंना गैयाथाय। ना दंमोनलै दा बेहाय, ओमफ्राय दा ना गैला आरो ना। नाया मासेबो गैला। नै बेजोंबो गायना होदों नै गय गायदों ओमफ्राय नालेंखर बिफां गायदों नै बेजों लाइन सोरगिदिंनो नै बैहा मानसि दं नै। बालासियालै हाया ओरैबायदि साला मोजां बिदि बालासियाव थाङो आरोना। बैजों हनै गय बागाननो फुख्रि गोजा। ना दोनो नै बेहाय रायजोनि ना मा जाखोथाय ना न'नि बेक्ति मिथिला आरो। लोगोफोर नुनो हाबाय नोंथांमोना नै बेहाय माने थाइजौ बिफां ओमफ्राय नालेंखर बिफां गायनायनि माबाखौ नुनो हाबाय नोंथांमोना। नै ओरैबायदि बागान थाइजौबो जाबाय ओरैबायदि बरिया जागोन देरबाथाय रायज्लायजानाय नङा। स'
स' लोगोफोर भिडिअ'आ एसेखिनियानो ओमफ्राय लोगोफोर भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो ओमफ्राय कमेन्ट लाइक शेयार खालामो दाउआव